बिटिआर मोननानै नोंसोर रायजो राजाफ्रा बिटिआर मोननायावथ' जोङो रायजो राजा आरो आइजो माहारिया जोबोरैनो मोजां मोनदों, गोजोननाय मोनदों। बिटिआरखौ जोङो गासैबो जोङो बरायो आरो जोङो बे बिटिआरखौ दैदेनलांनो नागिरनाय बिथां दिनै प्रमद बर' दैदेननाय इउपिपिएल हान्जाखौनो जोङो देरहाहोनो भट होनानै जोङो देरहाहोनो सानदों। 17 बोसोर सरकार सालायदोंबाबो बिपिएफ दोलोआ दिनै नायख्ल' दिनै रायजोआव दिनै महिला पार्टिफ्रा सेल्फ हेल्प ग्रुप दङ, दिनै बेफोरखौ मोजाङै सुबिदा होआ, जेखि सफैया राननानै लाखोमानायल'। दिनै बेफोरखौ जोङो बेफोर सरकारखौ जोङो दोनबाय थानो सानाखै। बेफोरबायदि बिपिएफ हान्जानि गेना खेन्थि खालामनायावनो दिनै रायजो राजाफ्रा मोजां मोनाखै, साबजानाय मोनाखै। दा बेनि थाखायनो जोङो गोदान सरकारखौ लुगैदों, सोलायनायखौ लुगैनानै जोङो गोदान सरकार नांगौ जादों। ओंखायनो प्रमद बर' दैदेननाय इउपिपिएल हान्जाखौनो रायजो राजाफ्रा जोङो बयबो सापर्ट होनानै देरहाहोनो सानदों।